खुलुमबाय। आंनि मुङा निथाराम नार्जारी। आङो मथाम्बे सार्केलनि सिङाव थानाय टिम मिजोरा मण्डल NLC निफ्राय बे गासै मोनथाय इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों जिसु ख्रिस्टनि मुङाव खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोरजों इसोरनि बोसोनखौ जोङो मोजांथारै जोङो गोसो होनानै जोङो सोलोंनि। बिनि बोसोन बायदि जोङो थाबायनो थाखाय आरो गावखौ गाज्रियाव हमथान लानो थाखाय आरो जों बै जोबनो गैयै सोरगो रायजोआव जोङो सहैनो थाखाय जों इसोरनि बोसोनखौ जोङो दसेनि थाखाय जोङो सोलोंलायनो। अब्ला आङो मोननैसो बाइबेल पद आङो फरायनो सानदों। नोंथांमोनाबो गाव गावनि आखायाव बाइबेल दङब्ला फरायलांफादो। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय अनजाग्राफोर गांसेनि करिन 16 बालाब 13 सिरि आरो 14 सिरि। गांसेनि करिन 16 बालाब 13 सिरि आरो 14 सिरि मोनबायबा आं जिसु ख्रिस्टनि मुङाव फरायनो। बेयाव बेबायदि लिरनाय दङ। जोबनायनि खौरां। नोंसोरो सिरि मोननानै था, फोथायनायाव गसंथा, गोहो खालाम, बोलोगोरा जा, नोंसोरनि गासैबो अननायजों जाथों। जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन। अनजाग्राफोर दानो जोङो गोथार बाइबेलाव जोङो खोनानो मोनबाय। बियो आंनि बुंनाय राव नङा, नाथाय गोथार बाइबेलनिसो राव। दानो बेयावहाय जोङो खोनानानैल' दाथाथोंसै, खोनासंग्राल' दाथाथोंसै। जोङो खोनासंनानै जोङो गावनि जिउखौबो आफा इसोरनो होनो हाथोंसै। खोनासंनानै गावनि जिउ सोलेर आरो गासै दुखु दाहाफोरखौ आफा इसोरनो गथायनो हाथोंसै। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनलायग्रा लोगो नोंथांमोन, दिनै जोंखौ बाइबेला बुंदों सिरि मोननानै था, गोहो खालाम आरो नोंसोरो फैगोन बोथोरफ्राव जेन' नोंसोरो गसंथाना थायोब्ला फैगोन बोथोराव नोंसोरो आफा इसोरजों सहैनो हानाय बायदि। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनलायग्रा अनजालु आरो अनजालि लोगोफोर, दानो जोङो गोहो खालामनांगौ। जों जिउआव जों जेब्लाबो जोङो सिरि मोननानै जों थानांगोन। जिउआव जोङो सान हर जों इसोरनाव जों आर'ज खालामनायजों, जों बेखौल' गोसोखांनायजों, आफा इसोरखौल' जोङो सानफ्रामबो गोसोखांनायजों जों जेरावखि थाङा मानो, जेरावखि खामानि मावा मानो, जोङो इसोरखौल' जोङो गोसोखांनांगोन। इसोरखौल' जों गोसोखांनांगोन। जों जिउआव जों अरायबो जोङो सिरि मोननानै थाथारनांगोन। नङाब्ला ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, जोंनि बे मोननांगौ एबा जों सोरगो रायजोखौ जों हास्थायनाया जोङो मोनहैथारनाय नङा। जे जोंहा साननाय दंमोन आफा इसोरजों जों थाहैनो थाखाय, थैनायनि उनाव आफा इसोरजों रंजाहैनो थाखाय बै बिबार बारि सोरगो रायजोआव, नाथाय बे गासिबो नोंथां आरो आंनि जिउआव जोङो सिरि मोननानै थायाब्ला, गोहो खालामनानै थायाब्ला, गसंथानानै थायाब्ला, बे गासिबो नोंथां आरो आंनि थाखाय हलाय जानानै फैगोन। अब्ला आं इसोरनि बोसोनखौ आङो गोलावथार आं बुंलिया। आङो उन टाइमाव आं गोलावथार आं भिडिअखौ खालामगोन। अब्ला जाब्लाबो जायाब्लाबो नोंथांमोननि गेजेराव आङो फंसे फंनै आङो बुंबाय। अननानै गोरोन्थिफोरखौ निमाहा खालामदो। जिसु बाख्नाय जाथोंसै। गोजोन्थों।